सात दिनै नैबे सापागुरिनि गोदान मोनसे गिर्जा अपेनिं खालामनाय नोंथाङा बाहागो लाफैदों मोनसे मा फोरमायगोन? फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि ख्रिस्ट धोरोमारिफोर बिसेसकरि केथलिक धोरोमारिनि जे डायसिस नैबे बङाइगावनि बे सापागुरियाव थानाय गोदानै जोबोद मोजाङै माने न'खौ नायोब्ला भारतनि जे पार्लामेन्ट हाउस ओल्ड पार्लामेन्ट हाउस बेखौ मोनसे रिमाइन्ड खालामहोयो। बेबायदि समायना मोनसे गिर्जा बे डायसिसनि गिर्जा बेखौ दिनैहाय बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव आङो गासैबो धोरोमारि फोरजों दिनै दसे सम बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। धोरोमा जों बयखौबो मोनसे गोथों लामायाव नंगुबै लामायाव मानसिखौ सोलोंनो निस्सय सोलिनो निस्सय थागिदा होयो आरो साफ्रोमबो सुबुंफ्रा जोंनि जे मोनसे सोरजिगिरि दङ बे सोरजिगिरिनि जों साफ्रोमबो फिसा आरो बे फिसा महरै जोङो सोरजिगिरिखौ जेब्लाबो गोसोआव लानांगौ बिनि सायाव जों गंलायनांगौ आरो बे गंलायनो थाखाय सिबिनो थाखाय बोर बिनो थाखाय सुबुं समाजनि गासैबो जिब मुलुगनि बुहुम बिखानि मोजांनि थाखाय जोंनो मोनसे थावनि नांगौ आरो बे थावनियानो जाहैबाय दिनै ख्रिस्ट धोरोमारिफोरनि थाखाय गिर्जा। बे गिर्जा न'खौ दिनैहाय मोजाङै समायनाय लुफुंनानै दिनै बेखेवनाय हाबाफारि आरो धोरोमारि माखासे बेयाव हाबाफारि सोलिगासिनो दङ। बेयाव बाहागो लानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों। इसोरा जेन' बयखौबो गावनि फिसा महरै बयखौबो नाहरो बयखौबो खाङो बयखौबो मोजाङै जोथोन लायो। जों बयनिबो साननाय हनाय बे जाहाथे जाफुंसारो मुलुग सुबुंफोरनि गाहामनि थाखाय जोंनो बयनोबो बोर हो बेखौनो आं मिजिं खालामबाय। दा मोनसे सोंथि सार, जोंनि गेजेराव माखासे लाइमोनफोर दङ दानि जुगाव समाजारि बिजौजों आब्रुथि गैयै थासारिखौ बांसिन जानाय नुनो मोनो। दा दिनै नैबे मोनसे गोथार हाबाफारियाव बाहागो लाबाय बेनि गेजेरजों नोंथाङा मा मेसेज होनजागोन बे बेलायाव? मोनसेल' लामा दं जोंहा सुबुं समाजखौ जुदि सोदोमस्रि गोनां आब्रुथि गोनां जुदि खालामनांगौ जायोबा जोंखौदि सोरजिग्रा जोंखौदि खांग्रा जोंखौदि बाग्रा दङ गेदेर गोलाव खालामग्रा बे जाहैबाय जोंनि इसोर सोरजिगिरि। बे इसोरनि प्रति जों मोनसे गिनाय जों निस्सय लानांगौ। गोबाङानो बुङो माने मानसिखौ गियो नाथाय बयनिख्रुइबो गिसिननांगौआ जाहैबाय इसोर। गिनो माने जों मानिनांगौ आरो बिथाङा जिथु जोंनो मोनसे मानसि सृष्टि खालामनानै मानसिनो मोनसे गियान हरदों बे गियानजों जों आवगायलांनांगौ। दा जोंनि समाजा मा जादों जे लाइमोनफ्रा जोंनि बिसेसकरि दानि लाइमोनफोरा बिसेसकरि मबाइलनि गेजेरजोंनो हक बा बेबायदिनो माबा मोनसेजोंनो हक धोरोमनि प्रति एसे उनफिननानै थानायखौ नुदों। बेखायनो आङो उन्दै समनिफ्रायनो धोरोमजों लिंक खालामनानै दोननांगौ जोंनि गथ' गथायफोरखौ। इसोर जे दङ सोरजिगिरि जे दङ बेखौ जोङो जेब्लाबो गोसोआव रिमाइन्ड खालामहोनांगौ आरो जेलाना जोङो बिमा बिफा गारजेनफ्रा जोङो आब्रुथि गोनां सोदोमस्रि गोनां जागोन अब्लाना गथ'फोरनियावबो बिनि सिन स्वरुपखौ नुनो मोनगोन। बेखायनो आं खावलायो जोंनि बिसेसकरि लाइमोनफ्रा जोंना मोनसे डिसिप्लिनखौ जों मानिनानै सोलिनांगौ आरो लाइमोनफ्रा जेला बाहागो लागोन अब्लाना बबेबा मोनसे हाबाया जाफुंसारैनि बाथ्रा नङा। बे इसोर खुलुमनायावनो होन दा बेबायदिनो गुबुन माखासे खामानिखौनो होन आं मिजिं खालामो जोंनि लाइमोनफ्रा बे खोथाखौ बुजिनांगोन आरो इसोरनि प्रति मोनसे सिबिनाय आरो मोनसे गिनाय जे रेसपेक्ट बे बुस्थुखौ लाखियोब्लानो नैबेबायदि थासारिया निस्सय फैनाय नङा। थेंक इउ।